खुलुमबाय लोगोफोर। बड' जिके वार्ल्डखौ नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दाबावैसो फैनाय गोदान साख्रि SSC जिडिनि बाम्पार भेकेन्सिनि सोमोन्दै एसे खोन्थाहरनो सानदों। बेनि नटिसआबो दाबावैसो फैदों। फै अब्ला जों बे नटिसनि सायाव साजाङैबाबो गोनांखौ एसे नोजोर होदिनि जे मा दंमारो आरो मा गैया। अनलाइन एप्लिकेशना स्टार्ट जागोन नभेम्बरनि 24निफ्राय एप्लाइ जागोन माने बावला समफोरनो जागोन। बेनि उनाव लास्ट डेटआ बर्थमान माबासोआव जाहैगोन डिसेम्बरनि 28 थारिखआव लास्ट डेट आरो अफलाइन चालान दाननायाबो डिसेम्बरनि 28आवनो अनलाइन चालान दाननायाबो 29 थारिखआवनो जागोन डिसेम्बरनि। बेनि उनाव कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेसना फेब्रुवारि 2024आव जागोन। आं बेयाव खालि इम्परटेन्टफोरखौल' एसे नायनानै खोन्थाहरगोन दे। नोंथांमोना जुदि एसे मोजाङै डिटेल्सआव नायनो लुगैयोब्ला आं बे नटिसखौ डिसक्रिपसनाव होनानै होखागोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। दा नायनो पे स्केलखौ नायनि जों जे पे स्केला बेसेबां बेयाव होनाय दङ NIA निफ्राय सेफय मुंनि मोनसे पस्टनो मा होनाय जादों पे लेभेल 1 जों होनाय जादों आरो ना सेलारिखौ, जेराव 18,000निफ्राय लानानै 56,900 सिमा जाहैगोन आरो आदार्स पस्टनि थाखाय लेभेल 3 जों होनाय जादों, जेराव सेलेरिया 21,700निफ्राय लानानै 69,100 सिमा जाहैगोन। बेनि उनाव फैदो जों नायनोसै भेकेन्सियाव दङ। भेकेन्सियाव गासै आलदा होनाय जादों मेल फिमेल हिसाबै। बेनि उनाव जोंहाथ' गुबुनखौ नायनांगौनि खोथा गैया, जास्ट ST खौल' नायबानो जाबाय। बेयाव जोंहा BSFनिफ्राय STआव बेसेबां होनाय मेलनो 2015 जन होजादों, जेराव हिन्जावफोरनो 256 आरो CISFनिफ्राय 412, हिन्जावफोरनो 63 आरो CRPFनिफ्राय 548 आरो हिन्जावफोरनो 288, SSBनिफ्राय 365 हौवाफोरनो आरो हिन्जावफोरनो 15 जन, ITBPनिफ्राय 209 हिन्जावफोरनो 66, AR माने आसाम राइफलनिफ्राय 401 हौवाफोरनो हिन्जावफोरनो 9 जन आरो SSFनिफ्राय हौवाफोरनो 18 जन, जेराव हिन्जावफोरनो 4 जन। गासै टटेल STनिफ्राय 3,968 था पस्ट दं, जेराव हिन्जावफोरनो गासै 701 था पस्ट दङ। गाहायाव दङ NIA पस्टनि थाखाय STनिफ्राय बेयाव हिन्जाव हौवा गैया, जास्ट हौवाफोरनोल' खोमा, बेयाव गासै 19 जन पस्ट दङ। गासैबो पस्टआ दङ टटेल 75,768, एसे बुरजायानो देग्लायबो। नेसनेलिटि बेखौथ' मिथिखागौ, सिटिजेनशिप जानांगौ इण्डियानि। बिनि उनाव CAPFS आरो AR आसाम राइफल, बे मोननै पस्टनि थाखाय स्टेट डमिसिल नांगोन आरो PRC नांगोन आरो ना, बेखौ खालामनाय जाबाय। एज लिमिटखौ नायोब्ला 18 बोसोरबा 23 बोसोराव एप्लाइ खालामगोन, बेखिनियानो। आरो SC STनि माखासे एज रिलेक्सन होजादों, जेराव SC/STनिफ्राय 5 इयार्स मोनखायो, OBCनिफ्राय 3 इयार्स, एक्स सार्भिसमेननिफ्राय 3 इयार्स आरो जायनि बिमा बिफाया माने 1984 आरो 2002आव थैदों, बेनि गथ'फोरनो आनरिजार्भफोरनिफ्राय 5 इयार्स एज रिलेक्सन होनाय जादों आरो OBCनो 8 इयार्स आरो SC STनो 10 इयार्स। एडुकेसनेल क्वालिफिकेसनाथ' बेनो नर्मेल, बे 10 पास जानांगौ, रिकगनाइज बर इउनिभार्सिटिनिफ्राय। माखासे NCCनिफ्राय बनास मार्क होनाय जादों। जुदि सोरबा सुबुंनाव माने NCC सार्टिफिकेट दंबा 5% बनास मार्क होनाय जागोन, जोबोर मोजां। आरो NCC B सार्टिफिकेटनिफ्राय 3% बनास मार्क होनाय जागोन आरो NCC Aनिफ्राय 2% बनास मार्क होनाय जागोन, बेखिनियानो। बांसिनानो सोरबा अनलाइन मबाइलावनो एप्लाइ खालामग्रा जाहैबाय, ओंखायनो आं एसे फटक एरिफ्राव मा नांगौ बेखौ खोन्थाहरनि, साइज एरिफ्रा। बेयाव होनाय दं फटकनिल' होनाय दं बाव GPE जानांगोन फटकआ, GPE G फरमेटआव, ओमफ्राय मिनिमाम 20 KB आरो मेक्सिमाम 50 KB जाथारनांगोन। फटकआ 3 months फुराना जानो मोननाय नङा आरो इमेज डिमेनसनखौबो होनाय जादों बाव 3.5 cm वाइड जानांगोन आरो 4.5 हाइट जानांगोन। बेनि उनाव टपि आरो ससमा हमनाय जानाय नङा, फटकफ्रा एसे मोजां क्लियार नुनाय जानांगोन, बेखौल' फोरमायदों आरोना, बेखिनियानो बाव। आरो एप्लिकेसन फिस लानाय जागोन, एप्लिकेसन फिसआ 100 लानाय जादों आरो बाव लिरनाय दङ 9.2आव वुमेन्सफोरनिफ्राय लानाय जानाय नङा, हिन्जावफोरनिफ्राय आरो SC ST फोरनिफ्रायबो लानाय जानाय नङा, एक्स सार्भिसमेननिफ्रायबो लानाय जानाय नङा। बेनि उनाव माखासे दस्राफोरनि थाखाय लानाय जागोन। सेन्टार एग्जामिनेसन, जोंनाथ' सेन्टार एग्जामिनेसना बेनो नर्थ इस्टआवसो नायनांगोन जोङो। नर्थ इस्टआ बोरै जोंना नर्थ इस्ट, बेनो जाहैबाय जोंनि नर्थ इस्टनि। ओमफ्राय नर्थ इस्टआव जोंहा नै मा दङ, गितानगर, डिब्रुगड़, गुवाहाटी, जरहाट, सुराचन्द्रपुर, इम्फल, शिलं, डिमापुर, आगरतला, बेखिनियानो। बेयाव
एग्जामिनेशननि माखासे मार्क होनाय जादों, मार्कखौ पार्ट बाय पार्ट होनाय जादों। रिजनिंनिफ्राय बर्थमान 20 कुइसन 40 मार्क्स, ओमफ्रायनिफ्रायबो माने 1 कुइसनाव 2 मार्क्स मोननाय जागोन। एग्जामा 60 मिनिट्सनि 1 घन्टानि जागोन। जेनेरेल एवारनेसनिफ्रायबो जिकेनिफ्रायबो 20 कुइसन 40 मार्क्स, मेथामेटिक्सनिफ्रायबो 20 कुइसन 40 मार्क्स, इंलिसनिफ्रायबो 20 कुइसन 40 मार्क्स थागोन। एग्जामा अबजेक्टिभ माल्टिपल चइस जागोन। बेनि उनाव बेयाव लेंगुवेजआ इंलिस आरो हिन्दील' जागोन। ओमफ्राय नेगेटिभ मार्क्स दङ नै 0.50 मार्क्स। अबेबा मोनसे एन्सार जाबाबो ना, अबेबा मोनसे एन्सार जायैनि थाखाय 0.50 मार्क्स दानगोन, बेखौथ' मिथिखागौ। सिलेबासबो होनाय जादों एग्जामनि थाखाय, रिजनिंनि थाखाय मोजाङै सिलेबासखौ होदों। जेनेरेल नलेजनिफ्रायबो होदों नै, एलिमेन्टारि मेथामेटिक्स गासैबो होखानाय दंजोबो हा। नोंथांमोना बेखौ एसे डिटेल्सयै मोजाङै नायबानो जाबाय, जाहाथे एग्जामखौ मोजाङै मोजां पास खालामनो हायो। बेनि उनाव फिजिकेल एफिसियेन्सि टेस्टफोरनि थाखाय नै दंखायो, बेसेबां मा जानांगौ, बेसेबां खारनांगौ, बेसेबां मानांगौ नै गासैबो होनाय दंखायो। आं बारा एसेग्राब डिटेल्सआव नायला, नोंथांमोना जुदि एसे मोजाङै डिटेल्सआव नायनो लुबैयोब्ला एसे नटिसखौ डाउनलड खालामनानै मोजां नायबानो जाबाय। आं डिसक्रिपसनाव होखागोन, आं दहाय सिगाङावबो बुंखादों बाथ्राखौ। पस्टआ एसे बाम्पारानो बुंनांगोन, मानि थाखाय होनबा एसे बुरजायानो, मानोना 75,768आबो खम नङा। जुदि नोंथांमोना SSC GDआव साख्रि लानो गोसो गुदुंब्ला नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै प्रेक्टिसखौ खालामबानो जाबाय, आरो एग्जामफोरनि थाखायबो एसे एनै मोजाङै नायबानो जाबाय। आरो नोंथांमोना जुदि प्रिभियास पेपारफोरनि आरो बेफोराव इम्परटेन्ट SSCनि इम्परटेन्ट कुइसनफोरखौ मोननो लुबैयोब्ला कमेन्टआव लिरहरबानो जाबाय, आं बेफोरनि सायाव एसे भिडिअ खालामगोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइबबो खालामबानो जाबाय, जाहाथे बेबायदि गोदान भिडिअखौ मोनबाय थानो हानाय बायदि। अब्ला बेखिनियानो लोगोफोर, टेक केयार, बाय बाय।